हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय नै दिनैहाय बिराद सान्दुंबो दुंदों बेखायनो आङो सान्दुं दुंबाय थानायखाय आङो माने एसे आसार बानायनानै लानो सानदों आरो ओमफ्राय दा आं मा आसार बानायो आं बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिनो सानदों आरो होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो आसारा जाबाय बानलुनि आसार आरो बानलु सामब्राम गुफुर हाइजें आरो बे मोनथामनि मिक्स आसार आरो ओमफ्राय आं बेखौहाय मोजाङै सुनानै लाजोबखाबाय दा आङो बेखौहाय गेजेर गेजेराव एसे फिसा फिसा गुदुं खालामसै आरो जाहाथे मस्लाफ्रा मोजाङै हाबनायनि आरो नै बेबायदि फिसा फिसा आरो गेजेर गेजेराव हाखावनो नाङा हाखौबाथाय बेगरा गजोबगोन ना होमबा जानो मोजां जानाय नङा आरो बेबायदि आङो देन्थाखौ ससे ससे गुसुं गुसुं गारगोन आरो गावबा गावनि खोथा देन्थाखौ होआबाबो जायो दायो आङो बेसोर मोनथामखौ ज' मिक्स खालामसै आरो ओमफ्राय दा बेवहाय संख्रि हालदै एसे होनोसै बेखौ मिक्स खालामसै आं बेखौ मिक्स खालामखांबाय ओमफ्रायो दसे सम सान्दुङावहाय दोननोसै आरो मानो होनोब्ला बे बानलु आरो हाइजेंआवहाय दै एसे एसे थानायफोरखौहाय माने रानहोनो थाखाय सान्दुङावहाय आं दोननोसै आरो सान्दुङाव फोरानथारनांगौ आसार बानायोब्ला नङाब्ला आसारा गाज्रि जायो थाब सेवो आरो दा आं बेखौ होमबा सान्दुङावहाय दसे सम फोरानसै आङो दाहाय जेला आसारा रानो मोजाङै होनबा आङो जेला बानायगोन आसारखौ होनबा आं बानलु देनाय पाउडार मसाला पाउडार संख्रि हालदै बेखौहाय आङो होगोन आरो नैबेहाय मसाला पाउडारावहाय जिरा पाँचफोरन मेथि बिनि पाउडार आरो बेनो एकदम सिम्पोल आं बेखौहायनो दाहाय होनोसै आरो ओमफ्राय नै लोगोफोर आंहा दहाय सानाव एकदम टाइमखौनो मोनथारासै न'नि बायदिसिना खामानि मावलुबाय थानानै ओमफ्राय मोनालायबायबो नै दा आसाराबोथ' बेबायदि बासि दोनजाया नालाय गाज्रि जायो ओंखायनो दा आं मोनाबाबो बानायसै आरो दा थावा दुंबाय ओमफ्राय आं बे थावखौहाय एसे खुरैयावहाय खांनानै दोनसै आरो बे ओमफ्राय खांनानै दोननाय थावखौ आं दा लास्टावहाय जेला बथलाव सोयो होमबा आं बे थावखौहाय लुना होफिनगोन आरो एसे खांनानै दोनग्रोसै दा गुदुं जाथारबाय बिरादनो नै दा हरनोसै आं बानलु पाउडारखौ हरनोसै एसे संख्रि एसे हरनोसै दहायथ' बेयाव आं फोराननायावहाय एसे होखादोंमोन दा थेवबो एसे होबावनोसै ओमफ्राय मसाला पाउडारखौहाय हरबाय बेखौ एसे बुरजा होनांगौ लास्टावहाय आं एसे हरबावनोसै आरो ओमफ्राय बेखौहाय दसे सम एरबाय थादो
लासै लासै एरबाय थानांगौ जाबाय ओमफ्राय आं दा बेखौ बन्द खालामनानै गंसे गामलायावहाय गुसु जासान्दि दिहुनना दोनथ'नोसै आरो दा बेखौहाय बे गामलायावहाय आङो दोनथ'नोसै गुसु जासान्दि नै बेबायदि जाबाय ओमफ्राय बियो गुसु जासान्दि माने गुसु जाखांबासो आङो बेखौ बथलाव सोनो हागोन आरो जोंना नै दहाय एसे सिगां दोननाया आसारा गुसुआनो जाबाय आरो दा आं बेखौहाय बथलाव सोनोसै रेडियानो जाबाय आरो बथलाव सोग्रोना लानोसै आङो नै लोगोफोर खुनुरुखुम जाबाय आरो ओमफ्राय दायो आङो दहाय नैबे थावखौ एसे दोनदोंमोन ना आं बेखौ एसे लुना होनोसै ओमफ्राय लास्टावहाय आङो भिनेगार होसिगोन आरो एसे बारा बुरजा होला सेवैनि जोङो बेखौहाय 3 मान्थसिमहाय आरामसे जानो हागोन आरो जाबाय नै ओमफ्राय बेखौहाय सान्दुङावहाय साननैसोआ आरामसे सान्दुङावहाय मोजाङै मारिथेनानै फोराननांगोन आरो सान्दुङावहाय आसारखौ होनानै फोराननानै जायोबा टेस्टआबो साबसिन जायो ओमफ्रायो गोबावबो जोरो आरो बेनो होमबा नै जाबाय बानलुनि आसारा बानलु सामब्राम गुफुर आरो हाइजेंनि आसार जाबाय नै